बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ बुंदों एम बाथायाल' नङा गुबुन एनडिपि केडारफोराबो फिन हाग्रायाव थांफिननायनि थियारि खालामगासिनो। बे साननैसो एनडिपिनि सासे दैदेनगिरि एम बाथाया गावनि नखरखौ गारनानै फिन हाग्रायाव थांफिननायनि खौराङा दोंहाव जागासिनो। बेबादि समावनो आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ मोनसे बिबुंथि होयो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि एनडिपिनि दैदेनगिरि एम बाथायाल' नङा गुबुन एनडिपि केडारफोराबो फिन हाग्रायाव थांफिननायनि थियारि खालामगासिनो होनना। मख'नो गोनांदि एम बाथा बिथाङा फिन हाग्रायाव थांफिननायनि खौराङा बेसेबां सैथो दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। नैथियाव दङ प्रमद बर'आ बर' सावथुन एवार्डनि थाखाय 50 लाख रां होगोन। क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय रागाम दा बड'लेण्ड सानस्कृतिनि दिनै जोबथा सान। बे कालचारेल एक्सचेन्ज हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे मोजां आगान लादों। बिथां गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बर' सावथुन एवार्डनि थाखाय 50 लाख रां होगोननि खोथा होदों। बिनि अनगायैबो सावथुन दिहुनगिरिफोरनो बिथाङा अनसुंथाइ होगोन होननानै थुलुंगा होयो। लोगोसे गासै 10 सिनेमा हल दिहुननायनिबो खोथा होदों बिथाङा। आसा खालामो फैगौ समफोराव जोंनि बर' सावथुन मुलुगाबो जौगागोन होनना। थामथियाव दङ दिनै बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि जोनोम सान। 34 बोसोर बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि दिनै जोनोम सान। 1960 मायथाइनि 21 फेब्रुआरि खालारखालि बिमा तराली दैमारि आरो बिफा स्टेफेन दैमारिनि नखराव जोनोम मोनदोंमोन बिर जोहोलाव DR नाब्लाया। बिथांखौ बिमाया अननायजों नाब्ला मुं दोनो। सानै हौवे जेब्लाबो सैथो आरो थिरबादि खोथा बुंग्राखायनो बिफा स्टेफेन दैमारिजों जोबोर फोथायजायोमोन बिथाङा। जानायाव लोंनायाव, मावनायाव दांनायाव, न'आव बारियाव दुब्लियाव जेरावनो मानसि थाफायो बेयावनो हारिनिल' खोथा बुंग्रामोन बिथाङा। नाथाय दुखुनि बाथ्रा दि बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो जिउ खुंबोनो गोनां जादों। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बे समा हाग्रायाव थानानै हाबा मावनायनि सम नङा, समाजाव थानानैसो हाबा मावनायनि सम। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय संकस दै जिङाव थानाय चौधुरी घाटआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय खेराइ फोरबोआ मैया जोबनानै थांबाय। बे जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोन गोरोबथानि उनावबो सोरबा हाग्रायाव थांबावदोंबा बिथांमोनखौ हाग्रायाव थायालासे समाजनि गेजेरावनो थानानै हाबा मावनो खावलायो गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।